लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि एस ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर नै दिनै आङो न'आव थांनो नागिरदों ओरैनो बेलासिनि बेरायहैनोसै बेनिफ्राय आंजों लोगोसे दङ आंनि बोराय दङ बेनिफ्राय नै जोंहा माइनाव दङ आरो जोंहानि सना थुपुलि दङ बेनिफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर आं मा खालामहैगोन माने नायलांबाय थादो बिदिब्ला बिसोरना हरना सना माव थांदो सना बबेयाव आबै लाहानाव मावथ' ए मोनबाय लोगोफोर नै जोंहानि न'आ फैदो जबाय दं औ फै सोर हमनो आंबोनो फैबाय नालाय दाउखौ नायलायनोसै लोगोफोर दाउ फिसा फिसा बयलार लाबोबाय हमा दांनाङा नै आबै मोनाय बेमार जायो दांनाङा नैखिजा फै मा देबे नैखिजा फै नै बेयाव नेनानै थायो नैयाव नेयो नाय आबैमोन उन्दुग्राखौ नायनो फैनाय नै इयाव नेना थायो आबैजो आबौजो इयावनो नेना थाथ'यो लोगोफोर दाउखौ होबाय थानांगौ नालाय साननैसो खस्थ' मोनसिगोन बिसोरो दांनाङा मादै दांनाङा लोगोफोर नै मैथा फिथाइया ओरैबायदि साफा जानानै दङ अमा बेदरफोरजों जानो बिराद गोथाव जागोन नै जानोबा लांफैगोन आङो बिराद साफा जाना दंखायो नैबेखौ जिरनानै अमा बेदरफोराव होलाना होबा मार गोथाव मोनजायो बेनो आरो जोंहानि न' नै गैयाहाय लोगोफोर लुनो हायाखै लुनो हायाखै बेनो जोंहानि न'आ आंखौ मिनिबाय दं न'आनो गैथारा होननानै नै नों मा सिन्था खालामदों मा सिन्था खालामदों आंनिया बोराया बेनो ओंखामफोरखौ पुस्ता जादोंना जायाखै नोंलाय माथो लोला पोला जादों मा नाम नोंनिया खोन्थानाय मा नाम खोन्थानो दे नामखौ खोन्थानो हाया दे नै लोगोफोर दाउदै रुबाय दङ नानि मोना जानो होननायखाय लोगोसेनो नै बेयाव 10थासो दं खोमा बेखौ लानानै थांसै जानोसै सोर जागोन आखायथिखा नोंसोर फिसा होनो खोमा इयाव खनसे दे इयाव केमेरायाव सिमोन फिसासिन संख्रियालाय संख्रि बे नाङाखैनो लायबावनाय एसे संख्रिखौ जाना खनसे दे इयाव
संख्रि इसे रानदो देबियाबो होनदे दा दावदै जाबाय होनदे आबेलानाव फैनानै दावदै जाबाय होन बारा बुरजासोना नांथागोन उफुन इसे जा उफुन इसे जा काट खालामदो नै थास' बेदरबो लाबाय हाग्रानि थास' बेदर जावनाय नाजों जानोसै ना नङाबा बेदरजों ना देबि दा जोङो आदै लानावबो हाबलांनोसै आदैया एसे लोमजानानै दङ बेखौबो नायलांनोसै जोङो ना उर्बि लजिमाहि लानाव हाबलांनोसै थांनोसै जोङो दा एसे खबर लालांनोसै नै दैमा दं बेखिनियाव दैमा फैबाय लोगोफोर जोङो दा आदैलानिफ्राय आं बेसानाव लायासै भिडिअखौ एसे लोमजानाय मानसि नालाय बेनिफ्राय जेनेबा रायलायबायबो थाजाबाय भिडिअफोरखौ बिदि लानाय जायासै दा न'आव थांबाय दं जोङो साद्रियाव बेदर लालांनोसै मेथाइ जालांनोसै सकआवहाय नोंथांमोना नायलांबाय थादो ना सना सासेया मेथाइ जासुलिया नानिनोबो होनाय दे दे ना आजावदो दे आब'आ मेथाइ होदो बिदि खालामनो हामा सना दे आजावनायखौ होनांगौ दा आं सकआव होनाय नङा बिदिबा दे हो दे आखाइ फारनैजों आजावलायदो गथ'आ बेस्रा दे अ दे जादो सना दे जादो दे जा आयौ मा मेथाइ होयो दे बे केक सक मोनबाय सकआव मेथाइ जालांनोसै चिकेन पक'रा जानोसै मम' दं चावमिन फुलुरि ओइ मोजां दे सनाफोर मा जादों उर्बि मा जादों मा जादों चिकेन पक'रा चावमिन जाबाय नै खोथिलायदो सना खायफानायबो ज' सानैबो ज' दा जोङो न' मोनफैबाय आलासि जाना फैनानै ना नंगौना नङा मा मा जाबोखो खोन्थानाय हटेलाव दिनै चावमिन जाबोबाय मम' जाबोबाय चिकेन पक'रा जाबोबाय अ मम' जायाखै चिकेन पक'रा जादो बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला बयबो लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय दे उर्बिया बाय बाय होनहरदो सुमन होनहरदो